बेनो जोंनि भरसाया बरायो जोङो नाजावनानै लायो सफैनाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे जुथुमसालिया दिनैनि बे जुथुमसालिया जोङो नाजावनानै लायो सफैनाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे जुथुमसालिया दिनैनि बे जुथुमसालिया दुखु दाहा जेंसि जेंना दङमोनब्लाबो इसोरनि गेदेर अननायजों जोङो नाजावनानै लायो सफैनाय नोंथांमोन बयखौबो दिनैनि बे जुथुमसालिया दिनैनि बे जुथुमसालिया दानि बहायबा गोजाननि ओंफ्लांदों बे नामखौ जों गाबज्रियामोन ना जों गाबज्रिग्राया जाबाय थाइस्रिसोमोन आं गोसोआव गैया सोरमोनलाय बियो सानदों आं औ दहाय फरायजेननायनिफ्राय दाने एखे हौरै लैथो बारनायनि गोजा दाने औ हामबाय आरसि मण्डलियावसो दंहैयो हांख्रायनाय बायदि बिथाङाबो सफैबाय जोंनि गेजेराव ओमफ्राय गामि असेया राजपारा लिरनाखैब्लाबो राजपारा होननानै बुंनो रोंबाय आं हामबाय होदों बिथाङा सिगाङाव बेनि उनाव कनिका नार्जारि बिथांखौबो गसंनो खावलायबाय गेलेमाथो बेबा मा जालायखो सुमित्रा नार्जारि रोङि साव रोङिया एखे बुरलुन बुरला खालामसिना होलायलाङो बिराद जारलाल'
दाने जोब्बाय जोबथानायावहाय जोबनाय सायाव जोबनाय नामाबो बिराद मोजां जोंनि बे हाबाफारिया जोब्बाय दा बिथांमोनखौ बयखौबो गसंनानै ओरै सानजाहा मोखां जानो थाखाय खेबसे बिथोन होनाय जाबाय